হ্যাঁ কিসের জিলেবি বাজা হইতেছে এটা? আমার সুন্দর তুলেন না মাসকলি মাছকলা হয়, আমার চেহারা তুলেন না মাছকলা হয় বাহ। Kita kita habis kita bersama kita dim nih dim apa? Kasi taza di purana apa dika gana gana guri nakne batte wo kaam पहिला न खोमपुई चैनल न चीनी नवद्वीप आश्रम न नवद्वीप साधु आश्रम भाई गोरों फाइमानि बागै बेलायखे न हामबाय आफारो इंगाके और तिनी मेला माने हिंगाके चीनी जतन साइमनो अस्थि विसर्जननि मेला इंगाके जों अमो प्रत्येक बोसोरावनो जों मेला न खालायजागौ बबेसिमसिमै खालायजागोन मोर मेला संसार जामन के 1999 थेकेनो जोंर मेला संसार ताफनो अमो जों सोबाया ताफन संसार जागै दं। अच्छा ओ मेलाव खालायबानि मेन उद्देश्य तामा मेन उद्देश्य इंगाके जारा की अस्तित्व फाइने रक इंगाके और चीनो विजय बुरिमा नदीओ फाइनाय अस्थि विसर्जन खालायफायो इंगाके चीनर कमिटी नि बरक दङ बरक जारा की अस्तित्व फाइने रक बरकनो कोनो असुबिदा नि बागै रिया बरक जे अस्तित्व फाइनाय रंनो जों रिसेप्शन खालायो चीन कमिटी बरक रक दङ इंगाके बरक फाइगाके कोनो बरक दंनानि जानानि कोनो असुबिदा गैया। अच्छा असुविधा रदा नखराव फाइदा असुविधा आबायदा नहे कोनो और जे यात्री फाइने र कोनो असुबिदा गैया चीन और भलन्टियार्स दङ चंजा इंगे मेला कमिटी नि बरक दङ जारा के अस्तित्व फाइने रंनो जों बरकनो काहाम के रिसेप्शन खालायनाय चीन और कीर्तन गान दङ बाबुल गान दङ हपुं आयासाक बरक जततु माने अस्थि विसर्जन खालायासाक चीन कमिटी बरक बरक बाय जों बरक बाय साइजर और जारा फाइने बरनि सुविधा न गति सुविधा तो जों बरकनो और माने तंगनानि चानानि माने हरग बंनि तंगनानि चानानि कोनो असुबिदा गैया दै तुं खिनानि तुं टयलेट तुं बेबांनो बंनि आरो सुबिदा खालायजाक दं। ताबो बरक मेलाव गोबां बरक बुथुमबानो अ मेलाव तामक खास ओ मेलाव अंखांके तो बेबांनो मानथागो मगितिं खगितिं तहान वाहान इंगाके जत निनि आमुई पूरा निनि मगितिं जतनो माथागो कोनो कमी करी और अब जे अ मेलाव ताबो गोबां मगितिं मुंबाने अब के अरनि जारा हुपर खालायनाय रंनि खालायजांना ना बाजारनि पाइतुबे ना और अंखाके चीन जे जों अस्थि विसर्जन खालायमानि विजय बुरिमा नदी गाना चीन और रवि शिशो खालायो चीन लोकल नि बरक न चीन गाना गुनि बरक न और मगितिं फालबाय बेयो चीन सेफ मानो कारण चीन और बुरिमा नदी गाना चीन फसल खालायतगो जे लोकल नि बरक न बर न मगितिं फालबाय बेयो अ जागाले बुजा खाबो मो अंखाके चीनी चेलिखला नवद्वीप साधु आश्रम मो जों नवद्वीप साधु आश्रम मनि न मानि जागौ थानाय बिसिरको बुसु बरक बुथुमका थानाय बिसिओ तो ताकलायनि सेपन तेबो थानाय बिसिओ तेबो बरक बांखा अस्थिबो मोटामोटी गोबाङानो फायो चीन और अस्थि फाइमानि इंगाका तो चीन यां बेलाचर चीन कगबे हिंकेन जर्जला इंके yang sutar muram monikor seitan इंके morgang sairpara इंके डायरिया इंके yang जयगढ़ थांगो mandap pilda इंके yang बिशालगढ़ रास्ता माथा मधुपुर पुनाबन कामथाना इंके yang लोकल नि तो जतन फाइबे चिन और न